जोबथे सालाव थाग्रा एक्स एनडिबिफ्रा जेल सिङाव बैसागुनि माखासे प्रग्राम लादों लायाखै आंनि बे चेनेलाव नायलाङोबा जोंनि बर' माहारिनि गेजेराव बिथांमोना जोबथे सालाव थानानै बर'नि कालचारखौ बिथांमोना गोसो गोरबोजों बरायनो नागिरदों। नोंसोर मानो फैयो नोंसोर मानो फैयो। गिबि गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा एसे सिगाङाव जेलाव थाग्राफोरनि फन फैदोंमोन। बिथांमोना आंजों एसेबाबो रायलायदों बेखौ आं हगारगोन। गिबि गिबियावनो आंनि गोसो सिंनिफ्राय आं खावलायहरो देरहासार इस्लारिनाव बिथांमोना साननैसो सिगां माखासे जेल सिङाव थाग्राफ्रा बोसोरफ्रामबो जेलारा बैसागु प्रग्राम बानायो। बेबायदि समाव गुबुन हारिफोरनि माखासे खनगिरिफ्रा आरो बैसागु मोसानानै माखासे आसामनि गुबुन गुबुन हारि माहारिया बिहु मोसानानै मोजां मोनग्रा बिथांमोनहा बाहागो लायो। थिग एक्स एनडिबिफोरनि जोबथे सालाव थाग्राफ्रा बर'नि एक्टर एक्ट्रिस आरो माखासे गान खनगिरिफोरखौ जोबथे सालाव थांनानै दान्दिसे सम बाहागो लाफागोन बा बाहागो लाहैगोन होननानै जेलाव थाग्राफ्रा आसा खालामहरो। आरो देरहासार इस्लारिजों मा सावरायहरदों देरहासार इस्लारिनि चेनेलाव थांनानै सोर सोर एक्टर एक्ट्रिसफोरखौ आरो सोर सोर गान खनगिरिफोरखौ देरहासार इस्लारिया सावरायनानै जोबथेसालिसिम माखासे हेफाजाब होफैनो थाखाय देरहासार इस्लारिया जोबथे सालाव थाग्राफोरजों मा सावरायदोंमोन। थांनाय बोसोराव बिदाय सारा माखासे गाननाय जोमनाय गोदान ड्रेस बैसागुनि मुङै हरदोंमोन आरो जानाय लोंनाय हरदोंमोन। देग्लायनि बैसागुनि मुङाव सोर हरगोन जों जोंनि बर' लिडारफोरनि खाथियाव आसा खालामो। जिखुनु जाया समाव बर' लिडारफ्रा जिखुनु जाया गावजों गाव अनलायनानै जुदि जोबथे सालाव थाग्राफोरनो माबा मोनसे गोदान बोसोरनि मुङाव हेफाजाब हरनो हायोबा मोजां जायो। आरो बिथांमोननि जोबथे सालाव थाग्राफोरनि माखासे गोदान बोसोरनि बर'नि कालचारखौ मा सावरायहरदों एसे खोनासंलांदो आरो देरहासारा मा बुंहरखो एसे खोनासंलांदो। गोसोम दाउखाखौनो गुफुर फारौ होनना नंखायखौनो जोंखौ उरायहोफ्लांबाय। नोंथांनि थाखाय मुंख्लं जालांनाय 3168 सा एनडिबिफोरनि जा मार्टियार्सफोर आरो 11 सा एबसुनि मार्टियार्सफोर बेखौ जोङो जथायै दिनै गिबि खेबनि थाखाय फार्स्ट फेज जोङो मार्टियार्सनि जा एक्स ग्रेसियानि जा मोननो गोनां फिथाइ बेखौ जोङो होदों रानजेनदों 200 सासेखौ। दा गुबै खोन्थाया जादों मानसिनि जिउखौ जोङो 5 लाखजों बायनो हाया, खिन्थु बिनि आत्माया बिनि न'खरा गावनि हारिनि थाखाय जिखिनि दान होदों बेखौ जोङो बायजोबनो हायाबाबो बिथांमोननो माबा मोनसे हारिनि थाखाय मावनाय हिसाबै सिन हिसाबैसो जोङो बे एक्स ग्रेसियाखौ होनाय जादों। गाबोन जोंहा एसेम्बलि जागोन। बे एसेम्बलियाव जों नोंथांमोनखौ फैनो थाखाय खावलायदों। मानोना गाबोननि एसेम्बलियाव बिराद हट जागोन। बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव बेसेबां हाग्रा धंस खालामदोंमोन, गावसोर बेसेबां साहा बागान आरो राबार बागान खालामनानै दखल खालामनानै दङ। फारसेथिं जोंनि बर' हारिया 34 जौखोन्दोल' हा दंजायो, बाखिया हा गैजाया। 66 जौखोन्दो मानसियानो हा गैजाया। बेनि सोमोन्दै जों बिराद हट डिसकासन जागोन। नोंथांमोनखौ ओंखायनो बे एसेम्बलियाव बाहागो लाफैनानै लाइभ हगारनो थाखाय जों खावलायहरनाय थाबाय। ओरैनो सेकेन्ड फेजखौ जोङो होलांगोन बावैसोनो। जोंहा माखासे फाइनेन्सियेल प्रब्लेमनि थाखाय जों बिदि होनो हायाखै। जोङो चिफ मिनिस्टारखौ खावलायदों, आसाम गभर्नमेन्टखौ थालांनाय जेसेबांखिनि दंबावो बेखौ सेकेन्ड फेजआवनो होजोबनांगौ होननानै। जायखिजाया चिफ मिनिस्टार मानब गेदेर बिथाङा होनदों नायनि होननानै। अब्लाबो सेकेन्ड फेज थार्ड फेज जेखियानो जायाथों जों फेज हिसाबै बेखौ होनानै फोजोबनायनि थांखि लादों।